हिन्जाव गोदानखौ खावना लाबोयोमोन जों बस। बरिया लाबोदो गारि सिङाव सोफैदो। ओमफ्राय इसिबां गिदिर हिन्जावखौ इसिबां बस्ता फिसायाव सोदों नोंसोर? रेजेंसोलै। मालै दुमफावा बेदर जानो गारबाय नामाब्रा? दे गारियाव सोदो। गामिनि मानसिफ्रा मिथिबा दावराव खालामगोन। दे। बापावै बैथ' बंब्रमा मोनसोलै। ओइ बंब्रमा। लागाव सोरबासो ग्रोब मोनफैलायबायलै। बापावै सिखाव बायदि ड्रेस गाननानै बहा थांनो ओंखारदों नोंसोरलाय? थोद ड्रेसआबो सिखावनि बायदि थालायो नामा? थायोथ' आरो नोंनि गाननायानो सिखावनि बायदि माथो। मा फालथुलै? सिखावनिबो एक्सट्रा इउनिफर्म थायो नामाब्रा? मा फालतु सिखाव होननानै बुंलाबायखोब्रा जोंखौलाय? सिखावनि ड्रेस गाननायखाय होनबायब्रा। आरो गारि सिङावबो माथो मेल्ला गोन्दा गोन्दी सेंग्राफोर दं। सेंग्रा नालाय एसे बार जानो ओंखारदोंब्रा। नोंहालाय मानोथो टावेलल' गाननानै बाहेराव ओंखारदों? मा बुंनो आरो एसे अखा हाबानो कारेन्टआ थांनानै होयो। बेनिखायनो एसे बाहेरनि बारहावा जानो होननानै ओंखारबोदों आं। आरो माबा लन्थं सिखावबो ओंखारनाय जादोंनो। बेनिखायनो एसे लन्थं सिखावखौ हमनो नाजादों आं। साला नोंसोर लन्थं सिखाव होननानै बुजायाबानो जाबायलै। खर'आवबो खानाय गैया, मोदोमावबो खानाय गैया, नोंखौसो लन्थं सिखाव होननानै बुंगोन मानसिफोरा। माबायदि खोथा बुंखोब्रा नोंलाय बंब्र? हाला नोंसो सिखाव साइज गस्ला गानदों। फालतु सिखाव साइज गस्ला होननानै दाबुंलै। गस्लायाखि सोरबा सिखाव नङिनि थालायलायो नामा? कम्पानिया मा एक्सट्रा सिखावनि थाखाय बे होननानै गस्ला दिहुनदों नामाब्रा? गोदाव सोराव खोथा बुंलाबाय थानाङालै। र' आंबो थांबायो। मानोना थोद नाङालै। गार्लफ्रेन्ड गोनां मानसिफोरखौ लाफाया जों। दाउदै आंखौ दाना बारा फाथ्थाखौनो लाया। थौफादोब्रा आंखौबो लानानै थांफादो। एसे बारहावा जाफानोसै आंबो नोंजों। साला सुवादखौ लांफानांगौबा दा दिगदारसो जागोन ना। दुमफाखौ खावनानै लाबोदों होननानै मिथिब्ला बिराद हांगामा खालामथारगोनब्रा बियो। मालाय सिखाव खावनो थांनोसो नागिरदों नामाब्रा मानसिफोरालाय? आंखौ लांफालायो। नोंखौ लांफायालै, नों थांफिनदो। आदा बंब्रमा फैदो। बापावै जाथिबो दंलायो माथो। घटनाया माबोरैब्रा? आंबो थांबायलै आंबो थांबाय। मानसियालाय धंससो खालामना होगोन नामाब्रा? माबा मोनसे जाबा जाथिमोन दंखायो। फै दा जोंखौ डिस्टार्बल' दा खालामदों। आं मालाबाबो डिस्टार्ब खालामनाय नामाब्रा? बेरायना फैनोसै। मानो थाबथाखो हांग्रिमोन दे खुरनानै होबाय था आंनि बिखुंखौ। नोंनि बिखुंखौ खुरबाय थानानै आंनि आखायासो रुवायजोब्बाय दे। मानि बेलाय बिखुं खुरनो होबाय थानाय आंखौ? देब्रा हांग्रिमोन आंनि बरफनि बिबार। नों बिखुंखौ खुरनानै होबाय था, अब्लासो आंनि टेनसना खम जागोन। सोर खोन्थानाय नोंनो बिखुं खुरजाबानो टेनसना खम जायो होननानै? आं खोन्थादों। आं बिखुं खुरजाबासो गोसोखौ मोजां मोनो। बिदि होननानै आं नोंनि बिखुंखौ खुरनानै होबाय थानांगौ नामा? आंहा उन्दुनांला आरो। मा आंनि दुखुआव दुखु जाफायाखै होनबा नों? दरखार नांदों नोंनि दुखुआव दुखु जाफानो आं। नोंहासो हिनजाव गदाय गोसो थोना लानानै खारजादों दा। बेवहायलाय आंहालाय मानो दुखु मोनफानांगौ जाखोसै? जुदि आंबो हौवा गदाय लानानै खारबा नों आंजों फुरथि जाफागोन, रंजाफागोन? थिगबो गैया आरो नोंजों रंजानोबो हागौ हिनजाव गोदान मोनसिगोन होननानै। बेबायदि दुखुनि समावबो नों आंखौ जावनांगौना? बेफोरबायदि दुखुनि समावबो नोंनि खदाला बोरै गोबौ जायोब्रा हांग्रिमोन? आं बेसेबां दुखु थगायजानानै बेसेबां दुखु जादों आंसो मिथिसिगौ। नोंहासो दाय मावनानै लादों दा। नोंहासो गावनि आथिङाव रुवाजों दानख्लाबनानै लादों। नोंनि जखमखौ नोंसो खालामनानै लादों दा। बेवहायलाय मालायखौलाय मानो दाय जाफादों नोंहालाय? आरो आंखौ बिखुं खुरनो होबाय थानाङा। अमाफोरासो बिखुं खुरजानो लुगैबाय थायो। लाजिदो एसे। मालायनि गोसोखौ थगायनानै दा बोरै मोनदों? आंथ' साम' खिंख्रिखौ थगायाखैमोन ना। थगाया जाबाय हिनजाव थाखानानै हिनजाव गैया होननानै बुंनाया। मानो लाजि होबावोब्रा हांग्रिमोन? आं लाजिनो गोसो गैया मिथिबायना। आं दा दुखु जानोसो गोसो जादों। लाजिनानै थानो गोसो जायाखै। आंखौ लाजिनो दाहो हांग्रिमोन। आंखौ लाजिनो दाहो। दिनै आं दुखु जादों, आंखौ दुखु जानो हो। दुखु जाबाय थाबानो जाबायना। बिखुंखौलाय मानो खुरनो होबाय थानांगौ? बाबाय आं नोंनि बिखुंखौ खुरनानै होबाय थानो। आंहा उन्दुनांसिगौ। नोंनि बिखुंखौ खुरबाय थानो हाया आं। मा एसे दुखु जाखोब्रा आं? मालाबाबो आं बेफोरबायदि दुखुखौनो जाफेराखैमोन। गोसो गोरबोआव सोरजोंबा दुखु होजाबा बिराद दुखु मोनमारो नामाब्रा? हांग्रिमोन मा एसे गाज्रि खिफिखोब्रा? दाय साला। बापावै मानि बस्थालै बे? मा खालामनानै लाबोदोंब्रा नोंसोर? ओरैनो आं नोंसोरखौ सिखावनि गस्ला गानाखैथ' होननानै बुङाखैथ'। आदा बम्ब्र, आदा थफिरामनो खोन्थायाखै नामा नों दाबो? थोद बियो लोखि सारासोलै, खोन्थाजाया। बापावै मा होनखोलै आंखौ लोखि सारा? हाबाब माथो मानसिफोर दंफैयो। इसिबां हरावलाय अबेनिफ्राय फैखो नोंसोरलाय? मादै नोंसोरलाय माबा मोनसे गन्डगल मावदों खोमालै। बम्ब्रमा मा मावलायखो नोंलाय? आं दिनै हिनजाव लाबोबाय। सोरखौलाय? आं जायखौ फसायो बेखौनो लाबोबायब्रा। फै फंबायमोन न' सिङाव।
बेबा सोरखौ लाबोलायखो दा आंबो बेखौनो सानदों सोरखौ लाबोखोथाय र' आं बियानिनो फन हरनि हेल' बियानि नोंसाजोआ न'आव दङ ना नोंसाजोआ न'आव गैया होमबा आंना फिसालाया लाबोबाय खोमा आरो दे लाबोबायबा हामथारबाय बापावै दाउसो देलायखौ लाबोमारबाय होमबा मोजाङानो जाबायहाय दाउसो देलायखौनो लाबोमारबाय मानोथो खावनानै लाबोलायनांगौ जाखो बेलाय बापावै नंगौना नङालै दाउसो देलायखौ लायनो थांमारदोंमोन जानो बियो औहाय दाउसो देलायखौनो लाबोबाय बियो जेबो मोनथिथारै बायदि सिरि थाफ्लानोसै आंबो बेखौनो खालामदो जेबो मोनथिथारै बायदि बिहामजो गोदान मोननायनि जै थौदो होमबालाय हिनजाव गोदाननि मोखांखौ एसे नायना फैनोसै थाथोंसै गावआनो दोनखोमाथोंसै खोन्थालायनो बादों नालाय आंबो मिथियै बायदि जाफ्लानानै थानोसै गाबोन फुङावसो नायनोसै आं होमबाबो नायगोनलां हिनजाव गोदाननि मोखांखौ नायबानो जाबाय आरो फै न' सिङाव हाबफै आइया हिनजाव गोदाना बे नङामोन होनबा बे नङामोनथ' आरो हिनजाव गोदाना सोरखौ लाबोखो नोंसोरलाय माथो गुफुर गावदांदां होननायब्रा गुफुर गावदांदाङा बेसोना बेनिखायनो जों बेखौनो हमनानै लाबोबायब्रा खोथाया बोरैबा जासिगोन ना दा मा जाबावनांगौ मानसिखौ फोजानानै लांफिननोबो गाबोन फुङावसो सिरि मोनगोन ना बियो बेनोथ' जाबायलै दा मा जाबावनांगौ जाखोब्रा फै फिसाफोर सा लोंफै आरो बमरुआलाय खिनो ओंखारदों होननानै फायखानायाव थांदों बियो मोनसे खोथा जाबायना जेबो जायाखै दे बिहामजोखौ होफैबाय मोजाङानो जाबाय हाबा खालामा होननानै बुंबाय थाग्राया हनै खावनानै लानानै फैबाय नाथाय खोथाया जाहैबाय हिनजाव गोदानखौ जों बेलेगखौसो लानानै फैबायना आयो सोरखौथो लायनो थांनायमोन होनबालाय माने जोङो दुमफावखौसो लायनो थांदोंमोन हामथारबाय फिसाफोर बे दाउसो देलायखौ लाबोबाय मोजाङानो जाबाय नाथाय बमरु आदाया बेखौ आं सामलायगोन दिनै नोंसोर जेबो होनथारनांला फै सा लोंफै बे बिहामजोआ बेयावनो हारसिं थाथ'थोंसै बिमायाबो माथो लोगोसो जोंजों मोजाङानो जाबाय थौदो अब्लाबो आदा बमरुनो खोथानाया मोजां जागोन नामा खोन्थाला गैला फै दाया बांसिनसो जागोन बिमायानो बिहामजो फसायखाबाय जेब्ला अब्लाबो सब्लाबो गैला फै दाउसो देलाय आंखौ निमाहा होदो आरो नोंनि फैबाय थानाय समा जाहाथे मोजाङैनो मोजां दैदेनलांगोन बेखौ आं इसोरनाव आरज गाबबाय गुड बाय दाउसो देलाय मा होनखो बापावो औलै आदा गोरोन्थि जाफ्लांबाय गोरोन्थि जाबाथाय बिराद मानसिफोरनि खहासो जायो नाथाय नोंसोरनि गोरोन्थिया बिराद मोजांसो जादोंलै ना मा बुङो मादै हा माथो दस्राखौसो खावनो सानदोंमोन बिसोरो सोरखौ खावनो नागिरनायमोन नोंसोरलाय दुमफावखौसो लायनो थांदोंमोन जों नाथाय दुमफावनि न'निफ्राय दाउस्रि देलायखौसो मोनबोबाय रागासो जोंनांगौ जाखो ना मिनिनांगौसो जाखोब्रा दुमफावखौसो खावनो थांदोंमोन होनबा नोंसोर ओमफ्राय दाउस्रि देलायखौसो मोनबोबाय दालाय आं रागा जोंनांगौ जाखो ना मिनिनांगौ जाखोब्रा मिनिनानै लाग्रोनोसै नामा आदा दा मा खालामनांगौ जाखो जों जेबो खालामनांला गाबोननो लोगो हाथासुनि खुरनानै होनोसै गामिनि रायजो राजाफोरखौ फुङावनो लिंनोसै आं नाथाय आदा बमरमाया जोंखौ गाज्रि मोनसिगोन ना बेनि गाज्रि मोननायालाय सानबेसे थानांगौ जाखो सानसे साननैल'सो मोनगोन गावनिसो गोरोन्थि दा हिनजाव खावनो थांनायालाय मालाय हिनजावखौलाय मानो लाबोनांगौ गावनिसो गोरोन्थि नङाबा माथो हिनजाव खावनो थांनाया कि मालाय हिनजावखौ लाबोयो बिसोरखौ जेबो बुंनो हानाय नङा दे बियो बिसोर गिनो नाङा फिसाफोर होमबालाय जों थांनोसै नामा साहाफोर लोंलांदो आरो नालाय जों ओंखाम जानानै फैखादों दे होमबा गाबोन हाथासु खुरनायाव फैबानो जाबाय जागोन दे है बमर देन्जार सिखाव माथो नोंबो हिनजाव खावलायलायनाय गाबोन बाथरि होनानै लादो जाम्बा नोङो गावखौनो उफाय गैया होनानै लाखानांसिगोन आं गावखौनो आदा जों थांनोसै गाबोन फैफिनगोन दे फैबानो जाबाय बन दाननांगौ ना हाबाखौ आं देन्जार गिदिर खालामगोन मानि हाबा गिदिर खालामबावनांगौ जाखो गाबोन हाथासुनि खुरनानै होनोसै आं उनावहाय रिसेपसनफोरखौ होनानै लाबानो जाबाय माथो गाबोननो हाबा होनांगौ बिदि नेल' नेला खालामजाया हिनजाव गोदानजों खारजा लांफिनबा मा जानांगौ जाखो नोंलाय बेनिखायनो गाबोननो लोगोनो हाबा होनांगौ नोंखौ नांगौलै दुमफावा बोरैबा गारनानै थांबा मा जानांगौ आंखौ बेनिखायनो हाथासुनिबाबो जासिगोन दे होमबालाय बमर थांनोसै जों दे थांदो आयै आं हिनजाव गोदानखौ एसे नायनानै फैनि साला हिनजाव गोदानखौलाय मा नायला गाबोन नायबानो जाबाय ना नाङा हिनजाव गोदानखौलाय मानो नायबावनांगौ जाखो हाबानि सिगां हिनजावनि मोखां नायनो मोना नंगौना नङाब्रा थां आं थानाय रुमाव थाहैबानो जाबाय आं हिनजाव गोदानजों दिनै उन्दुगोन दे होमबालाय बापावै नोंहालाय मानि एसेबां खुसि मानो खुसि जानो मोनाब्रा आंलाय खुसि जानायाव माबा लस नामा लस नङा गाबोन हले नोंनि निउसाव नों गावखौनो होनानै लानांगोन दै हिनजाव गोदान मोनबोबायना आं गाबोननि टपिकखौ दिनैनो लिरनानै लाखानोसै ओमफ्राय गाबोन फुङावनो बाथरि होनोसै आं नंमारगौलै औलै नों गाबोन हिनजाव खावनानै लाबोनायखौ निउसखौ होमारगोनथ' औलै औ आं दिनैनो लिरखानोसै स्क्रिप्टखौ आं लिरनानै होगोन दे आं लिरनाय बाथ्राखौबो फरायना नायलाय नों गाबोन हिनजाव गोदान मोनबायना नों बेनिखायनो लोगोनि खोथाखौबो मानिदोब्रा माबायदि स्क्रिप्ट लिरनानै होगोन नोंलाय आं लिरनानै हरगोनब्रा वाट्सएपआव नों गाबोन बेखौ ब्रेकिं निउस होनानै फरायबानो जाबाय आच्छा दे होमबालाय फैबाय दै आं जागोन दे दुमफावखौ मोनबोबायलै
जियानो जाया मानो गाबोन हाबाखौ फिसाबाबो खालामथारनोसै बिनि उनाव नांगौ जायोब्ला रिसेपसनखौ बिराद गिदिर खुंनोसै खावलाय फावदुर गन्थंलाव सिं सना गन्थंलाव सिं सना गन्थंलाव सिं मोनमारबाय दां माथो मानसियालाय रायलायलाबो मिनिलाबो आरो दुखुआवल' थाबाय थाथारसै मालायखौ दुखु होग्रा एबा गावनो गासैनो दुखु मोनमारबाय आदाया बेसेरा आंनि आदा खारां बारां खामानि मावनाय ओइ अमा राजा गुड मर्निं बापा ओइ मा एसे मोजां मेथाइ खोनासंखोलै अमा राजा मानो फैदों अमा राजा बिराद गाज्रि टेनसनाव दं नामा नोंलाय बुजिबाय साम' खिंखिरिजों गाना खारजानायनि दुखु नङा होमबा मालायथ' बिराद आंनि दुखुआव सुखु जाफैदों नामा चला मानसि उल्था उल्थाल' बुजियोब्रा आइ हिनजाव खारजादों नालाय एसे मिनिनो ओंखारदोंब्रा मानो माने नों रावजोंबो दुखु होजायाखै नालाय बेनिखायनो एसे दुखुखौ लादोब्रा नोंबो आच्छा आं दुखु जाबा बिराद मोजां मोनो नामा मोना नाथाय नों दुखु होननायखौनो मोनथियामोन नालाय बेनिखायनो नोंखौ दुखु मोनबा बिराद मोजां नुयोब्रा आइला आंखौ दुखु जानाय नुबा नों बिराद मोजां मोनो ओंखारलां आंनि न'निफ्राय दिनैनिफ्राय आंनि न'आव आगान होनांला बापा ओइ हामगौ अमा राजा न'आव मानसि फैनायखौ बिदि बुंनो हामा आं हामनाय हामि जेबो मिथिया आंनि दुखुआव जाय सुखु जायो बेयो आंनि नोजोराव थानोनो नाङा बापा ओइ आंलाय माथो गाज्रि होनखोब्रा नों दुखु जाफेरा नालाय बुंदोंब्रा आं दुखुआव थायो ना सुखुआव थायो नोंहा जेबो नांजानाङाब्रा नों नोंनि खामानिखौ माव आरो मोनसे खोथा दिनैनिफ्राय दावदैखौ नोंनो हरलां हा दावदैयालाय बबेनिफ्राय फैखो दावदैया दाउ बिमानिफ्राय फैदों आच्छा दावदैखौ आंनो हराब्ला सोरनो हरनो नोंलाय दावदैखौ ना मारवारि बिहारि माद्राजी गुजराती हौवाफोरनो हरनोसै आंनि गोसो जायखिया नोंनो हरलां आच्छा मोजां हौवा नागिरना मोनबाय खोमा आरो बेनिखायनो बिदि बुंथारदो आरोना नों औ दावदैनि थाखाय बिराद मोजां हौवा नागिरना मोनबाय आं सिगाङाव नुसनथाराखैमोन नाथाय आंनि मेगना गेवबाय आरो आंनि बिनानाव दावदैखौ नोंनो हरलां आच्छा नायगोन दे आंबो सोरबायदि हौवानो हरगोन आं मोनसे निउस होनोसो फैदोंमोन आंखौ उल्थासो होनबायना नों नाले आंनो नोंनि निउसखौ जायखिजाया ओंखारलां आंनि न'निफ्राय बापा ओइ बिदि बुंथारबाय आरोना ओइ दावदै नायगोन आं नोंखौ माबायदि हौवाजों थांगोन नायगोन आं अमा आफा नोंनालाय आखलालाय माबायदिहाय आं टेनसन जादों आंखौ सिरि टेनसन जानो हो आं बिराद गाज्रि टेनसनाव दं रावबो आंखौ जेबो होननांला आदाया बाजै साम' खिंखिरिजों गाना खारजानानै बिराद गाज्रि टेनसनाव दं बेखौ जेबो बुंनांला साम' खिंखिरि मानो आंखौ नों बिदि गारनानै थांखो मानो आंखौ थुख्रा थुख्रा खालामनानै गालांखो आंनि गोसोआदि बेसेबांबा थुख्रा थुख्रायाव गावस्राबाय बेखौ सोर खनखांबावगोन गुड मर्निं आफा माबोरै दं खबरा आफा मोजाङैनो दङ ना आच्छा दुखुआव दं आरोना बेबायदि बैसोआव दुखु जाखायो आफा न'खरनि संसारनि फिसा फिसौखौ माबोरै फेदेरगोन माबोरै न'खरखौ दैदेनलांनो हागोन बेफोरबायदि टेनसना जाखायो ना आफा ओइ एमाव बेथा आं बिराद गाज्रि मुडाव दं एमाव बेथा थां नों बहा थाङो थां आच्छा आफा गामियाव हाबा मोनसे दङ बेयाव खामानि मावनो लिंदों बेवहाय थांनो नागिरदों आं सोरनि हाबा आबौ बमब्रमानि हाबा सोरखौ लांखो बेलाय दाउसे देलायखौ लांबाय आइला मा जाबावनांगौ जाखो दालाय माथो मोनसेबो साननायफ्रा जाफुंलाब्रा बिनानाव दावदैखौसो बमब्रनो हरनो सानदोंमोन आं हाल्ला सुवादा दाउसे देलायखौसो लानानै थांबाय होमबा बेखौनो आंहा थफिरामजों चेलेन्ज लादों मोजां हौवा नायनानै हरगोन होननानै मा मोनसे जाबाय थायोब्रा आफा बांद्राय टेनसन लाबाय थाना मिथिबायना बांद्राय टेनसन जाबाय थाबा जेबो खामानियाव गोसो जाया आफा मिथिबायना बेनिखायनो बिन्दास रहने का अलवेज खुशी होने का ओके आफा टेक केयार ओइ फाग्ला मा जाखो मानो मोनसेबो साननाया जाफुङाब्रा ओइ आइ नों बिराद अजा फोथायोना अजानाव थांनोसै आं अजानाव लांदो आंखौ माथो जाबाय थाखो साननैसो मोजाङैनो रेस्ट लादो नों बांद्राय दा सानबाय थासै सोर बुजिनो आंनि दुखुखौ सोर जायसो दुखु जादों बेसो मिथिदों जायसो फोथाय खेबस'नि फान्दोआव गाब्र'नांदों बिनि आथिङा बेसेबां आलौदों बेसेबां जखम मोनदों बै मानसियासो मिथिदों दिनै आं गुथाल गैयै दैमायाव हरसहायै रुगुंनि दैमा गेजेरनि फाखनाव आन्दायबाय आयो माथो खन्थाइसो आवरायबाय थाबाय बेलाय आं बिराद दुखु जाबाय दिनै आंनि दुखुखौ खन्थाइगिरिफोरासो बुजिसिगोन खन्थाइगिरि नङिफ्रा रावबो बुजिला रावबो आंखौ बुजिला दिनै आं नुहुरसहायै रुगुं गैयै लैथोआव गबोबाय साम' खिंखिरिनि फान्दोआव आं गाब्र'बाय एसे एक्सारसाइज खालामनानै लाखानि जाहाथे दिनैनि दिना मोजाङैनो थांथों ओइ साला बे दाउखायालाय मानो गाबदोंब्रा माबाफोरसो गाज्रि जाथाय जागोन नामाब्रा मानो गाबफैबाय थादोंब्रा
बम्र फिसा हा मानोथो दाबो अफिसाव थाङाखै थांनोसै र' ओमफ्राय सिखारबायना सिखाराखै दुमफावालाय नोंसोरबा मा मुलि होनानै लाबोखो दाबो सिखाराखै हा थाथों आरो दसे उन्दुबावथों आयै खेबसेबो नायहैनो मोनला होमबा आङो हिनजाव गोदान जागोनखौ हा हाबानि उनाव नायलायलायबाय थारोहाय दालाय मानो इसिबां हाखु दाखु जादों थां अफिसाव दसे उनाव गामिनि मानसिफोराबो फैहोलांखासिगोन आंनि हाबायावनो आं थायाबा बोरै जानांगौ जाखोब्रा हा गामिनि मानसिफोरालाय हेफाजाब होखागोन ना आरो थफिरामाबो फैनानै दंफैखायो मालाय बारियाव हा एसेबां फुङाव मानो फैदों बेलाय हा नोंनि हाबायाव हेफाजाब होदों आरोहाय गामिनि मानसियालाय गामिनिजों गामि हेफाजाब होलायाबालाय देनां थफिरामनि हाबायावबो नों हेफाजाब हैनांगोन आरो आच्छा नंगौ नामा एसेबां फुङाव मा खालामफैदों बेलाय हाग्रा एवस्रांदों खोमा बै दाउ गन्द्राथिंजाय हा मानो इसेबां मेहेरबानिलै र' नाहैनि आं खुनु मथे हाबायाल' जाथोंसै दे आच्छा दे सेंग्रानि बोलोखौ बाहायदो दिनै मोजांनो तिरपालफोरखौ सोंदो आरैनो हाग्राफोरखौ एसे स्रां स्रिं सनस्रांजोबदो मानो होनोब्ला मोनसेबो खमि दोननो मोननाय नङा दै खामानिया बयनाबो स्रां स्रिं जाजोबथारनांगौ खोनाबायना नोंसोर औ जागोन दे जिबायदि मिस्टेक मावदों नोंसोर जाहाथे मिस्टेकआ मोजाङैनो सुद्रायथों बेनिखायनो गोसो होनानै खामानिखौ माव नोंसोर ओइ बापरे थफिराम डेन्जार हेफाजाब होथारदों माथो आंखौलाय मा नोंबो आंनि हाबायाव हेफाजाब होनांगोन ब्रा गगोन नंदों नामा देलै दे हेफाजाब होगोन ओमफ्राय निउस होनो होननायालाय माथो जाखो बोरै गारनानै थांनो नंदोंलै न'आवबो रावबो गैयाना जोंलाय माथो जादोंब्रा गामिनि सेंग्राफोराबो नोंसोरनि न'खरनि मानसि बायदियानो जायोना हाबा हुखाफोराव नों टेनसन लानाङाब्रा नै बे थफिरामा दङना खालि नोंल' थां आरामसे हाबा जानोसै समावल' ओंखारबो थां औ हाबा जानोसै समावल' फै थै बिदि जायो नामाब्रा र' दसेनो फैफिनगोन आं मा दसेनो ब्रा ना हिनजाव गोदानखौ नायनो लुगैनाया हामथारला बिदि नङाब्रा न'खराव आइया हारसिंना बेनिखायनो आंबो थाफादेरनांगौ जायो जै साला आं दङ होनखाबायना नोंल' थां दे जेबो सिन्था खालामनाङा आं बानस'जोबगोन ना मा नांगौ मा नाङा आं दंना उनाव नोंजों बखिफिनजानो नामा जै साला माला बखिफिननाय आंलाय सब समावबो हेबनो नागिरबाय थानालै दानो हौवा गोदानबाबो खदालजों देख्ला गारगोनलां थै साला होमबालाय मानोथो दाबो थांलाय थां र'लै र' थांगौ आंनि हाबायाव आंहासो हाखु दाखु जानांगौ माबा बेहासो जादों बिदिनो आं लेथा उनावसो मिथिगोन दा नों है हापां ब्रेकिं निउस मिथिबायना नै बे बमब्रमाया लाबोबायना दाउस्रि देलायखौ नंगौलै नंगौ मानो थगायलाबायनांगौ जाखो आंलाय खालि आंखौ थगायनायल' नुयो सब समाव आंनि खाफालाव लिरनाय दङ नामा आं थगायो होननानै हा साला आरो नोंसोरलाय मा नायबाय थाखो दे मावदो खामानिफोरा हेलौ बियानि मा जादों आयौ बाला दाउस्रि देलायखौ लानानै थांबाय बेनिखायनोथ' आं थगालिखौ न'आव नुवाखै आरो बियानि हाबाया जाबानो जाबाय दिनैनो हाथासुनिखौ खुरनोसै होमबा बियानि दे मोजाङै मोजां हाबाखौ खुंदो दे बियानि आयौ बाला मालाबानो आंनि फिसाजोखौ लांबायानो होमबा लांबाय मोजाङानो जाथारबाय दे गाज्रि मोनाबा दा आंनि हाथासुनियाव थांनो हागोन ना मोनायाव ने आं हिनजाव लाबोबाय आरो गाज्रि मोननांला दे दाउस्रि देलायखौ लाबोयैनि थाखाय आयौ औ आं सानो नोंथाङा आंखौ गाज्रि मोनखासिगोन गाज्रि मोननांला दे जायखिजाया दाहाय हाबायाव फैबानो जाबाय आयौ बाला आंनि फिसाजोखौनो लांदों बे फाग्लाया बेखौनो मिन्थिबावा मा एसे जाम्बा बिजामादै मोनखो आंलाय जाम्बाबाबो मोजाङानो दे बांद्राय सैथानबा गाज्रिसो जायो हाबाया मोजाङै मोजां जानानै थांबानो जाबाय आं माबाफोरसो गोरोन्थि मावबाय नामाब्रा दाउस्रि देलायाबा बमब्रजों हाबा जानो गोसो दङना गैयामोन दाउस्रि देलायाबो बमब्रमाखौ मोजां मोनखाबायमोन बेथ' सानसेखालि आंनि सिगाङावनो बमब्रमाजों लाइन मारिनाय बायदि देखायदोंमोन जायखिजाया सानैजों मोजां संसार जाबानो जाबाय दे बमब्रमाया बेसेबां गाज्रि नङा गावसो बोरैबाना दाउस्रि देलाया जाथि बाजै दाउस्रि देलाया माथो बमब्रनाव थांबायनो नों बोरै मिथिगौ बाजै थफिरामा आंनो फुङावनो फन खालामनानै खोन्थाहरदों नंगौ नामा मोजाङानो जाबाय दे दाउस्रि देलाया बमब्रमाजों थांबाय नाथाय बमब्रमायासो माबायदि बेखौ सामलायगोन आरो बाजै मोनसे जारला जाबायना मा जाखो माबालै आदा बमब्रमाया दुम्फाखौसो लायनो होननानै थांदोंमोन मा औ बाजै नाथाय दुम्फावनि जायगायाव दाउस्रि देलायखौसो मोनबोबाय आयौ बे बमब्रमाया सिनाया आरो दाउस्रि देलाया सोर दुम्फावा सोर बाजै खोथाया जाहैबाय आदा बमब्रमाया गारि सिङावसो थादों खावनो होननानै जोंसो थांदोंमोन आरो आं दरखंआव मानसिफोर नायनो होननानै नेबाय थादोंमोन खावग्राया बेलेग लोगो सानैयासो दा मा जाबावनांगौ दे मानो बिदि खालामनाय नोंसोरलाय दा बमब्रमाया मा जानांगौ जाखो ओमफ्राय दुम्फावा बेखौनोथ' सानदों आं बाजै मा खालामबावनांगौथाय जाद खामानि मावनो हायो नोंसोरबो जोंखौ मानसिखौथ' नायनो हायोमोन ना सोर सासेया बाजै जोङो दुम्फाखौ हारसिंसो उन्दुयो होननानै मिथिदों बमब्रमाया गावनो खोन्थाखादों दुम्फावा हारसिंसो उन्दुयो होननानै आरो गुफुर गावदां होननानै खोन्थाबाय नालाय दाउस्रि देलायाबोथ' माथो गुफुरथारलाय
बेनिखायनो लोगोफोरा दाउसे देलायखौनो दुमफाव साननानै हमनानै लानानै फैबाय डाइरेक्ट बस्ता सिङाव सोखादों आयु मा जाबावनांगौ दे आरो बे बमब्रमायाबो एसेबो ताल लाथारा आरो जि केयारलेस खा बे बमब्रमाया हामथारदों गावनि खामानिखौ गाव मोजाङै मावनांगौ मालायनि सायाव 100% हेगारनानै होजाया गावहालाय मिथिदोंना मिथियासै बेलाय मिथिथ'वाखै खोमा नाथाय बिमाया दाउसे देलायखौ मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों बिमाया फसायखायो होमबा र' खबर लाहैनि आङो दुमफावमोननाव दुमफावाबा खोनानानैबा माबायदि मोनगोन गोसोखौ बेखौनोथ' आंबो सानदों बाजै नोंनो खबर लाहैदो आरो नोंबो जानला मानला खामानि दा मावखा मोजां खामानि मावनानै होनो हायाबा गाज्रि खामानियावबो दा ओंखारखा आरो आइ थङालि बहा थांनो ओंखारलायखो नोङो आइ जोंलारि मोननावसो थांनो ओंखारदों मानो माबा इक'नमिक्स साबजेक्टनि नोट्स लायनो नागिरदों आं थगायाखैथ' आरो बे अलदर बोराया फन हरफिनाखैथ' नोंनो खेबसे हरदोंमोन आयै नोंखौ सोंदों नोंसानि आइया माबायदि दङ होननानै आयौ आंखौसो सोंफिनलायबाय बे बोराया औ नोंखौसो सोंदों आंखौ दाना फिसा हिनजावसो होननानै बुङो फिसा हिनजाव ना आरो खोनासं जानला मोनला हौवा दा गोसोथोखा जागोन दे आयै बाजै थांदो दे दुमफावखौ खबर लाहैदो औ लाहैनोसै बेबा माबायदि अबस्थायाव दं दस्ति मा होनखो हिनजाव लाबोबाय दे दस्ति दे आच्छा दिनैनो हाथासुनिया आच्छा दे दस्ति आं दा मोनायाव थांगोन दखानाव थांग्रोनि आच्छा दस्ति दे आं सोमसिखौ थिनहरगोन मा हिनजाव गोदाना दुमफावानो मारना नंमारगौना र' होमबा दोनथ'लाय आं मोदायखौसो नुखोना माखोब्रा ओइ साला मोदायसोना मासोब्रा बेलाय माथो बमब्रमा दुमफावखौ लांबायबालाय बेलाय सोर जाखोब्रा सन्दला मा नाय गोमोबाय थाखो आंखौलाय नों बबेनिफ्राय फैदोंब्रा मालायनि बारियाव दाउ हाबैदोंमोननो बेखौनो होनानै लायदोंमोन आं नोंलाय बहाथो थांनो ओंखारदों ना दखानाव नों बमब्रममोननाव थाङाखै होमबा आंलाय बमब्रममोननावलाय मानो थांनांगौ जाखोसै आच्छा बमब्रआ होमबा जेबो बुङाखै होमबा नोंखौ ओहो जेबो बुङाखै आंखौ मानो ना दाउसे देलायासो माबा मोनसे खालामलायबाय बेसो जोंहानि न'आव हराव फैदोंमोन लाबानो सिखारनानै थांदों फात्ताखौनो मोनाखै जोंहा आच्छा दालाय दाउसे देलायालाय बहाथो दं मिन्थियाहाय बहा दङ न'आव थांबाय खोमा दुमफाव औ हापां बहा थांनो नागिरदों नोंलाय आं नोंसानावनो फैदों माबाफोर खामानिमोन नामा दाउसे देलाया मैया हराव नोंसानाव दङमोन नामा औ दङमोन एसेबो पात्ता मोनासै आरो दाउसे देलायखौ बुमब्रुमा मोना मालाबानो लानानै थांबाय आयौ मानोबा नोंखौसो लांनो फैदोंमोन ना मादोंमोननो माथो मालाय दाउसे देलायखौनो नोंखौ होननानै लानानै थांबाय ओइ खेला बिदिबो जायो होमबा आयौ दाउसे देलायखौ लानानै थांबाय बुमब्रुमाया बेनोथ' नोंखौ साननाया मालाय दाउसे देलायखौसो लानानै थांबायनो बे बुमब्रुमाया आंखौ सिनाया आरो बेनोथ' गावनि गार्लफ्रेन्डखौनो सिनाया माबायदि मानसि बेलाय दे लोगो लानानै खावनानै फैबाय खमसे खम गावथ' मोजाङै नायनो हायोमोन ना दाउसे देलायना नों बेखौ मिथिगौमोन ना बियो आं जेबो बुंनो रोंलालै दस्तिमोन आं फैबायलै माबायदि मानसि बे बुमब्रुमाया रागाबो जोंथावा मिनिथावा बोराबथावा दुखुबो मोनथावानो बुमब्रुमाया आंखौ सिनाया आरो खमसे खम मोजाङैथ' नायनांगौमोन ना बेनोथ'हाय आं नोंखौ मिथिना मिथिया साननानैनो नोंनिसिम फैदों आं दा नों मा सानो मा साननांगौ जाखो जाय मानसिया आंखौ मोजाङैनो सिनायाबा बे मानसिखौलाय आंलाय माथो होनबावनांगौ बाद ओरैहाय दुमफाव केयारलेस मानसिफोरनि खोथाखौ साननाङा दा जुदि एक्टिभ मोनबालाय एसेबाबो थाल लागौमोन बियो सोरबाखि हिनजाव खावनायाखि मालाय हिनजावखौ लानानै फैयो एसेबां केयारलेस जायो आरो आं जेबो बुंनो रोंलाहाय हापां आं मिथिगौ नों एसेबाबो दुखु मोनदों दे नाथाय बे केयारलेस मानसिखौलाय माथो बुंबावनो दे बांद्राय दुखु खालामबाय थानाङा माथो बाथ्रायावनो दङ जि जायो मोजाङानो जायो होननानै थिग नोंनि थाखायबो मोजां माबा मोनसे जागोनदां हापां अनोब्ला आंखौ हारसिङै थानो होदो नों थांदो दे मोजाङै थाबानो जाबाय हायाव दं ना अख्राङाव दं ना दैयाव दं ना बोरियाव दं गोसोखौ आं मोनथिलालै मानोना दिनै आंनि जुलि गोथार जुलि ला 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 है बैखौ माबा दुमफाव बायदिसो नुहुरबायलै आं न'आवसो फैफिनखोना माखोब्रा बेलाय दुमफावनि बिनानावबो जानो हानाय थाबैनो दुमफावखौ नायहैनांसिगौ आंहा हे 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 हे